हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सुबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों फिन खेबसेबाव खुलुमनाय जासिहरबावबाय आरो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लानानै फैदों आरो ब्लगानो जाहैबाय माने नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानांगौ माने जोंनि गामियाव जोंनि न' खाथियावनो आरो न'खरनै न'खरथामसो बारनांगौ माने सासे देवसिगिरि नायखांगिरि ओंखारदों आरो बेखौनो आं माने खोन्थानो होननानै नोंथांमोननि गेजेराव ब्लग लाबोनाय जादों आरो नायखांगिरि जागोना माने बांद्राय गिदिर नङा लोगोफोर बिदिनो 19 इयार्ससो जाबाय खोमा बियो आरो दा कलेज फरायदों बियो बिदिनो फार्स्ट सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टारसो मोनबाय खोमा बिदिनो दा कलेज फरायनाय सम आगैया ओमफ्राय दा बिदिनो इसोरजों मोजां मोनजाबाय जेला बेखौ जेनेबा इसोरा गोबानायखाय दा बियो देवसिगिरि जेनेबा नायखांगिरि जानो नागिरबाय आरो दा दिनै अपेनिं नालाय बेनि थाखायनो आङो नोंथांमोनजों एसेब्लाबो शेयार खालामनो लुगैदों आरो ओंखायनो आङो ब्लग बानायसै साननानै ब्लग बानायबाय आरो बाथौ आनसलिकनिफ्रायबो माखासे सारमोन फैगोन आरो बिसोर दा दंफैखासै आं माने थांनोनो मोनाखै थाबनो दा आङो थांनानै नोंथांमोनजों शेयार खालामसै मा जागोन आं मोनथिया आरो दिनै फार्स्ट टाइम अपेनिं आरो दिनैनिफ्राय नायसिगोन आरो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै फैदों स' लोगोफोर नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलां आरो जायफोर नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो जायफोर नोंथांमोनहा अलरेडि साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोनहा आंनि मोनफ्रोमबो भिडिअआवनो अननानै प्लिज लाइक थुनानै गालां आरो बेनोसै आरो नोंथांमोनहा हायोब्ला कमेन्ट लिरनो दाबाव आरो स' नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ थुदो होनब्लालाय आंजों लोगोसे थुफादो नानै मख'नो हानाय आरो दाबो दिनै गारसा खोथा आथार' गाथाखौ मख'नो हानाय आरो बिनि उनाव दैसिननायखौ मख'नो हानाय बेनि गोहोआव सक्ति गोनां बेनि थाखाय दिनै नैबे सक्तिया दिनै राम फारुखौनो जिखुनु दिनै बिजाय हरगोन सक्तिया नैबे जेरै राम फारुआ उरायो बेबायदिनो सक्तिखौ होलांनांगोन माबाया गोसो बिदि खालामनो हागोन जेरै नैबे राम फारुआ दिनै प्रतिमा गौतमनि दिनै नोंसिनि नामैनो दिनै खुंनानै होखाबाय आंबो दिनै प्रतिमा गौतमनि जानानैनो नैबे राम फारुखौ दिनै नोंसिनि फैनो हगारहरनाय जाबाय रावनिबो नङा बे प्रतिमा दिनै आखा फाखा खालामनानै फुंबिलि पौने 10टा समाव जोंनि गोरसिंपारा गामिनि मुस्रि लजेन बसुमतारी आरो उर्मिला बसुमतारीनि दुइसिन फिसाजो प्रतिमा बसुमतारी बिथांखौ आनान गसाइया गावसिनि नायखांग्रा खालामनो साननाय बे साननायखौ दिनै रायजो राजानि गेजेरजों आरो जोंनि आनसलिकनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै आरो फोथारग्रा जानांगुरु आरो दौसिगिरिखौ लानानै दिनै बे नायनाय हाबाफारिखौ बेखेवनो जों दिनै बेयाव ज' जादों दा बेवहाय मोनसे हाबाफारिया जाफुंनांगौब्ला बेवहाय रायजो राजा आइ आफा बयनिबो खौसेथि आरो मदद नांगौ बे हिसाबै दिनै हांख्रायनानै न'खर बिगोमाया लाबोनाय बादियै दिनै बेवहाय ज' जानो हादों दा बे ज' जानायनि गेजेरजोंनो जोङो आलासि हिसाबै जोंहा रानिखाता आनसलिकनि आफादगिरि बिथांखौ जों लेंबोदों आरो सेक्रेटारि दं जोंहा आरो माखासे बोसोनगिरिफोर दङमोन दा माखासे जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोन दङ दा बिथांमोन आरो रायजो राजाखौ लानानै जों दिनै बे हाबाफारिखौ मावनो आवगायदों दा बिनिनो सिगां बे जोंनि जे बेखेवनाय हाबाफारि बेखौ मावफुंनो आङो
जोंनिनो आनसलिकनि आफादगिरि दुर्जय मोसाहारि बिथांखौ खावलायदों दा बिथांखौ सिनायथिनायजों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो आङो न'खरखौ खावलायग्रोबाय। दा बिथांखौ बे हाबाफारिखौ मावफुंनो खावलायबाय आरो लोगोसे बे फिथा हास'खांनायनि उनावनो फंनैसो बिबुंथि लाखिनो खावलायखानाय जाबावबाय। गोजोन्थों। औ नै दाउआ दाउआ Aha, jadi itu ini kalau itu dong sih mana ini, aku mana dong sih man, double ini. Gorsingpara kami ini jenis, seluruhnya gorsing saja jenis gorsing. Dan ini jauh sih ini mohori, jangan ini, jenis itu ini sampai jenis apa berai baru. Dor kau nak dari? जोंनि ओनसोलाव सोरबा दौदिन फैबावगोन नामा सोंथारदो खोन्थाबाय सोरसोलै होजोबथारनांगौ मा गामियाव आफा आङो सोरबानियाव सासे बबेथिं दंबा लाफा हौवाना हिनजाव ना हौवा Bukan sih, anda sih. नामखौ खिथानाङा आफा नामखौ दारा Tuh, औ दे बिदिनो जानांगौ दे आफा नोंनि सैथोखौल' नों देखायलां दिनै नोंसोरनो प्रतिमा गोसोखौ आखायाव लाखाबायबा उननि दिनावल' आसा खान्दा खालामनाङा नों आफा बोराइ बाथौआनो दिनै खांग्रा बारबाय नालाय अराय सम राहा लामाखौल' मोजाङै होलांनांगोन आफा दिनै प्रतिमा गौतमनि देहा सोलेराव फैनानै मोजाङै मोजां गोर्सिंपारा रायजो राजानिफ्राय मोजाङै मोजां बेंनानै लाना फैनो थाखाय अराय सम राहा लामाखौ होलांनांगोन दिनै नोंसोर आखाइ मुथियाव लाफानाया ससे समाव मिनिजानाय खोनाजानाय जाखागोन दे आफा दिनै बेखौनो बुंबाय आफा नायदावनानै मोजोबो नोंसिनि हाजिरा लाखायना मोजां नोंसिनि आखाइ मुथियाव नायदावनानै मोजोबो नोंसिनि आथिंखौ बांद्राय बांद्राय गोलैदों बिदिनो मोजां नायलांदो आफा दे अब्ला आफा नोंखौ सानसे सानसे आसाम सानसे आसाम दे आफा दिनै समनि आंखाल जाबाय आरो नै बोथोराबो दिनै बाबेनलांगासिनो टाइमा र' आफा दा बेरायथ'सै दिनै दा बेरायथ'सै आफा उनफ्राव थांनांला आफा माइनाव बिन्दोखौ थांफा
포도하고 가나? 포도하고 가나? 말이니 혹 사실 너 살랑만 도 살지 다. 뭐라 우친 뜯는 거는 이거 삐도 기준 처럼 자기 누가 되지. 호동나 나의 산세자가 내면 아버지 없이 가면 아빠 그 산치고 이거 속쓰지 나 바우리 타바 같은 ini apa yang mundur dalam film sih, 이거. 아빠 바바 손 한가까만 가이카드. बिदिसो होखायोबा दाना बिराद गाज्रि ओंखारो मानसिफ्रा दसेनो मोनो नै सोरखौबानो 우리 다야겠지? 한 거가 침미지 오라며 आं सानखादों नोंखौ फेमास जानांगौब्रा मिन्थिनायनि बयबो सिनायखाजोब्बाय नोंसोरखौलाय मिन्थिखाजोब्बाय बयबो होनबाबो नों गुरु होननानै मिथिगोन ना
दरआव सानदों आदा नोंदों दरआव सानदों बिरबल थांदों थाङाखैदां जोब्बाय थांसै दा होमबाबो जोब्बाय नालाय थांसै 12था जाबायना जोब्बायबो नालाय थांसै दा बिराद मोजां मोनो जा फसायखाबाय आङो बाथौआ मबाइलावबो जा मोजां नुदों दोनथ'नोसै होमबा